वाव नैदि एवखां सावखांबाथाय बेनोसै आरो संसारानो बिनि ओरैबायदि डेन्जार दामदों माथो चार्च गिर्जा जोबखांनानै बिथांजोखौ स्टाइल बाजाराव लाबोदों क'क्राझाराव दोननाय मा नायो नायनो एक्चुअलि स्टाइल बाजारखौ आं एसे मोजां मोनो ओमफ्राय खमावबा किसुमान बुस्थुआ बिशाल हाबैनि दा स्टाइल बाजार MRM खाथियावनो गोलैयो स्टाइल बाजार नायनानै लाखा बेखौ सोलोंनांगौ देनां गथ' गथायनो बायना होनांगोन मिनिगार बेले स्टाइल बाजाराव बुदा होननो हाबफैयाखै नामा आंखौलाय हौवाफोरनि थाखाय आं मोजां मोनो आरोना आंनि थाखाय बेलेगनि मा मिथिया आं कुर्तिसो नायगोन दख'ना नाया दख'ना गाननानै फैदोंलै बाजैया दिनै कुर्ति माया माखौ पसन्द जायो नायनि आं बेखौ मा पसन्द जायो बेयो ओइ बे नैजों समाया बे सिख्लाफोरनिसो नै सिख्लायाव गैला मिनिबायलै नै ओरै सोरबा बिनानाव मोजां दे बाजैसो ससियेल मिडियायाव फैग्रा ना रायजोनि बाजै आंनिबो बाजै बोरै बाराखै ना बाय वान गेट वान बावसो नैबे कुर्तिया नायगासिनो जोङो दा बाजार इन्डिया बावनोसै बैयाव बारा फसायनाय मोनासै मोनसे बुस्थु लाबाय ओमफ्राय किटचेननि बुस्थुफोर लाबाय दादा बाजै ओंखारदों आइ बोराय नुबाय माथो आंखौ रेस्टुरेन्ट दंबावो बावबो मोजां जाफैलायो मानसिफ्रा मोजां होनो आइटेमफ्रानि मेन्यु नैबे जाहैबाय जोंहा बाजार इन्डिया हाबैनोसै बाजार इन्डिया बे जोंना एसे खोमसि मोनदां बावलाय आरो माबायदि दंसै हिन्जावफोर गानग्रा हिन्जावफ्रासो मिथियोलै जों मिथिला मा ड्रेस मोनो नैबेयाव नायबोनाय साब्रै साबजागोनदां लंपेन्टआनो ओरैबायदि वाव नोंबो बिदि गोजौ जानाय मोनबा इसिबाल' जारलायानो जुर गैखाया गाय होनबाथाय लाजिस पिज्जायाव जोंहा बिराद मोजां मोनो दा बोरैथो बानायनाय आं मिथिया खिन्थु चिकेन फिंगार फिश फिंगारफ्रा बिराद फेमास आरो ओमफ्राय फ्रेन्स फ्राइ बिनिया क'क्राझाराव दा गोदान खुलिदों ओरैबो खिन्थु नैबेनिखौ बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय बिथांजोआ हनै नेगासिनो मा जागोनथाय चिकेन फिंगार ना फिश फिंगार चिकेन होनबाथाय फाग्लि जाखायो ओमफ्राय आंहा मोनसे खामानि बाखि दंबावो बे जाहैबाय आब'नालिनाव थांनांगौ लाटाव मोनावहाय जानजियाव गाननाय हिनजावखौ आब'नो गोबाव जाबा थावालै न'खरनाय हाबानि सिगांनो दिनै थांसै आब'नाव ओरै दा लाफानानै ओरै थांनोसै बेबायदि बुहुमावनो बयनिफ्राय दामिसिन पिज्जायानो दा वर्ल्ड मस्ट एक्सपेन्सिभ पिज्जा इन दा वर्ल्ड इज कस्ट $12,000 around 10 lakhsनि खाथियाव बाबायमोना होथारदों वाव फिश फिंगार फिश लेदो चिकेन फिंगार चलो टेस्टिंग करो वाव नैदि एवखां सावखांबाथाय बेनोसै आरो संसारानो बिनि ओरैबायदि डेन्जार
Emon jasuli dinsi nago. Ang jabawa ja. Delay testing kalamlay. Istalay. Jaya nih ada video dan ini jangan. Nubai. Ang jaba moनसेल' जागोन. Lazis pizza niku. Janena istalay mabadi? I know you. Di जाबाय दे. नैबे साइडआव एसे होनानै लानि आं दा मोनसे जानो चल सोरबा लुगैनानै नोंखौ लाबोदोसो न'सिनलायलै जागासिनो ससे it's family time सानैजों जानायनि आंबो माबायदिथाय थिगानो गानसै फिश फिंगाराबो बिराद मोजां मोनो बहाय लाजिस पिजिया क'क्राझारनि बिराद फेमास बिसोर ओंखायनो बर'फ्रानो जोंना fresh Sinlo nih, bab. Soalnya sudah kanau video lalang alkohol mensi ladang ang, all monk panci koru kenanga, Latao ni abwu, bazeng ni raja ni abwu ini ber, besar awan ini namai tab le abwu, getau jaya le jaban lagi, lanan piye. Siang-siang tanggacin dong hah? 어디서 한국 hindi offering mo offering Allah jangan mudah